खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिनि कां ब्रह्म भेरगाव जिल्लानि गासै मोनबा बियाबनि रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव सावरायलायनाय हाबाफारि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ थांनाय मैया भेरगाव जिल्लानि गासै मोनबा बियाबनि रायजो राजाफोरखौ लोगो हमलायनानै रायजो राजानि जेंनानि सायाव सावरायलायदों। इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मानाव गेदेर आफादगिरि एबा बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थांनाय मैया मोनाबिलि समाव भेरगावनि आलासि जिरायसालियाव भेरगाव जिल्लानि गासै मोनबा बियाबनि रायजो राजाफोरखौ लोगो हमलायनानै रायजो राजाफोरनि जेंना जेंगोना आरो माखासे मावनो लानाय खामानिनि सायाव सावरायलायनायखौ लोगोसे लोगो हमलायनाय हाबाफारि लायो। आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ माखासे रायजो राजाफ्रा क'क्राझाराव थांनानै लोगो हमलायनो हाया। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरनि साननाय लुबैनायखौ मावफुंनो थाखाय बयखौबो लोगो हमफैदों होननानै प्रमद बर'आ फोरमायदों। बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। माने भेरगावनि गोबां आफादफ्रा गामिनिबो आरो गुबुन गुबुन सामाजिक आफादफ्रा गोबाव समनिफ्राय आंखौ बुंबाय थादोंमोन जे गोबां लोगो हमनांगौ दङ होननानै आरो एखमबा क'क्राझाराव रङियाव तामुलपुराव थांना लोगो हमहैयो। दा नंखायनो आङो दिनैनि डेटखौ होदोंमोन जे दिनै फैनानै लोगो हमगोन आरो दिनै बेवहाय फैनानै दा बे गोबां आफादफोरखौ लोगो मोनदों आरो दा मोजाङै बुजिनो हादों जे बबे गामियाव मा जेंना दङ बबे एरियायाव मा जेंना दङ आरो जोबोद मोजाङैनो सावरायनायबो जादों। दा बेफोरखौ जोङो प्रायरिटि वाइजआव बहाबा स्कुलनि जेंना बहाबा थानसालिनि बहाबा लामा बेखौ जोङो मावलांनो हागोन। दा नंखायनो थांनाय बोसोरथामाव जोङो सरकारखौ थिग खालामनाय आगोलनि जि नियम निति गैयै मोनसे थासारिमोन बे थासारिखौ थिग खालामनानै सरकारखौ स्ट्रिमलाइन खालामनाय आरो बेवहाय जिफोर फान्ड फैयो बे प्रपार इउटिलाइज खालामनाय बेफोरखौ लानानै जों खामानि मावबाय थादोंमोन। नाथाय दायो जोंनि सरकारा गासैबो बिथिंनिफ्राय खामानि मावनो हानाय अबस्थायाव फैबाय आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ जोङो स्ट्रिमलाइन खालामनो हाबाय। इ गभार्नेन्सनिफ्राय लानानै गासैखौबो जोङो सुरु खालामनो हाबाय। हानि बेलायाव दिनै अनलाइन सार्भिसेसफोरखौ होनो हाबाय। हेल्थ सेक्टर इडुकेसन सेक्टर गासैयावबो खामानि मावनो हादों। दा नंखायनो दायो रायजो राजाफोरनि आरोबाव मा फिलिंस मा साननाय हनाय मा जेंना बेफोरखौ आरोबाव डिटेल्स बुजिनो थाखाय आङो दिनै फैदों आरो बे जिखिनिखौ दिनै मोनदांबाय बुजिबाय बेखौ आरोबाव गभर्नमेन्टनि माखासे पलिसिसफोराव सोफादेरनानै जोङो गोख्रोङै खामानि मावगोन। उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै सोलोंथायाव एसे जोंहा गुबुन डिस्ट्रिक्टनिख्रुइ फासयनानै दङ। दा बिनि थाखायनो आङो थाबैनो फैनानै जोंनि अफिसार्सफोरखौ टिचार रेसनेलाइजेसन खालामनाय सिंगोल टिचाराव आरो टिचार होदेरनाय आरो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ रायलायनो थाखाय थाबैनो मोनसे बेबस्था खालामगोन आरो गासिबो स्कुलाव जाहाथे फोरोंगिरि सहैयो आरो जेराव फरायसाफोरनि अनजिमाया बारा बेवहाय स्टुडेन्ट पिउपिल टिचार रेसिय' होनना बुङो फरायसा आरो फोरोंगिरिनि रेसिय'खौ मेनटेन खालामनो थाखाय नाजानाय जागोन जाहाथे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव इलिमेन्टारि सेकेन्डारि हायार सेकेन्डारि डिग्रिसिम गासैबो टिचिं लार्निं प्रसेसा मोजां जायो। दायो माखासे गोबांफ्रा दायो इउपिपिएलआवबो हाबदों गोबाङाव माने बिजेपिआव हाबबाय थादों नाथाय नोंथांनि सरकारावनो थानाय बिजेपिनि सासे इएमआ नोंथांखौ जौगानायनि खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों बे बेलायाव बेवहायथ' आंहा बुंनांगौ गैया मानोना बिथाङा मास मोनसे सिगांनि मिटिङाव जोबोद बाख्नायदों आरो बोसोरब्रै बाख्नायबोबाय। दा हठात माबायदि बोसोरब्रै खामानि मावनाय जाबाय आरो बोसोरब्रैनि उनाव खामानि मावनाय जायाखै बिथाङासो बुंनांगोन आंथ' बुंनो हानाय नङा। आङो बिथांखौ रेसपेक्ट खालामो। आगोलावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावबोदों हारिनि गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावबोदों आरो जोंनि सरकारनि समावबो आङो मेक्सिमाम रेसपेक्टखौ बिथांनो होदों आरो जेराव बिथाङा लुबैदों एबा हास्थायदों बायदिसिना खोथा बुंदों बेवहाय जोङो मानिनानै लादों ज' खामानि मावबोदों। नाथाय दिनै बिथाङा मानो बुंखो बेखौ बिथांनावसो सोंनांगोन। सिं गोबां सोलिगासिनो दं जिहेतु दायो माने बिसायख'थिया 22नि जि बिसायख'थि जागोन बे सफैबाय थादों दा बिथिंबो सोलिदों दा प्रमद बर' हाथाव बिजेपि बायथाव बे पलिसिया दायो सोलिगासिनो बे बेलायाव बेखौ रावबो बुंनो हानाय नङा रायजो राजायासो बुंगोन। डेम'क्रेसियाव रायजो राजानि आखायावनो गोहोआ थायो। सोरबा माने बबेबा समस्थियाव कौटि थाखा खरस खालामनानैबो इलेक्सन देरहानो हाया सोरबा थाखा फैसा खरस खालामालासिनोबो देरहानो हायो। दा दिनैनि समाव जोङो जुदि जोंनि ओनसोलखौ नायोबा उदांस्रिनि उनाव जोङो मेक्सिमाम टाइमावनो माखासे भायलेन्स गाज्रि थासारिनि गेजेरजों फैदों। दा मानसिफ्रा बुंदों जे नैबे बोसोरब्रैयानो थांनाय 30-40 बोसोरनि गेजेराव रुजुयोब्ला बेस्ट टाइम होननानै बयबो बुंदों।
दा नंखायनो आंनि साननाया जाबाय मा जे पलिटिकेलि पावार मोननाय मोनैया बे गिदिर बाथ्रा नङा, खिन्थु रायजोखौ सिबिनाय, रायजो राजाफोरखौ जौगाहोनाय, रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय, आरो बिनि थाखायनो जों सोमावसारदों, बिनि थाखायनो जिउ होदों, बिनि थाखायनो थै होदों, आरो दिनै थै आरो जिउ होनायनि बिनिमयाव BSc BTC आरो BTR मोनबाय। दा बेखौ मोजाङै बाहायनानै, बिनि गोहोखौ मोजाङै बाहायनानै जि जोंनि गांनाय उखैनायमोन, जोंहा इनफ्रास्ट्राक्चार नांगौ, समाजखान्थिया मोजां जानांगौ, सोलोंथायाव जौगानांगौ, रांखान्थियाव जौगानांगौ, जोंनि राव थुनलाइ हारिमुवा गासैबो प्रटेक्टेड जानांगौ, बे गासैबो बिथिङाव जोङो खामानि मावनो नाजादों। आरो बड'फानि जि सिमां, जोंनि हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननाय, दा बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो नलेज फेस्टिभेल खुंदों, जेराव इन्टारनेसनेल स्कलार्सफोरखौ लाबोदों, इन्डास्ट्रियेल पलिसिफोरखौ जों बानायगासिनो दङ। मोनफ्रोमबो खामानिखौ जोंनि हारिखौ जौगाहोनो थाखाय जोङो थांखि लादों। सोलोंथाइखौ फैबाय थानाय 50 बोसोराव जोंनि सोलोंथाइया जथेस्थ' गोजौआव थांगोन, बेखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे निउ जेनेरेशन्स टिचार ट्रेनिं सेन्टार बानायनो नागिरदों। दिनै 20 साइन्स मबाइल भेन गिदिंगासिनो दङ, जेराव जेराव साइन्सनि फोरोंगिरि खम दङ बा गैया, बेवहाय फोरोंनो हायाखै, बै ओनसोलफ्राव जोङो स्पेसियेल माने भेन फाथायनानै आगस्टा इन्टारनेशनेल फाउन्डेसननिफ्राय साइन्सनि थाखाय खामानि मावदों। जेराव डक्टर सहैया हेल्थ सेक्टराव, बेवहाय गं 20 MMU होनना बुङो, मबाइल मेडिकेल इउनिट, बिसोरो ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। दासिम 30,000 माने फेमिलिसफ्राव थांनानै बिथांमोनहा ट्रिटमेन्ट होबाय। दा बेबायदि गुबुन गुबुन खामानि, बिग मिशननिफ्राय लानानै गड मिशननिफ्राय लानानै गासैखौबो जोङो इयुनाव जाहाथे जोंनि रांखान्थिया जौगालांनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावगासिनो दं।